गयारिनि जि नेतृत्वआवनो जादोंमोन बे हामलाया। आं सानो प्रशासना बे लैहोर लैहोर गयारि आरो बिनि जिथु बाहिनी बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ। आरायथानिफ्राय मावखांनानै थांनानै आरो थिनथासोआव लोगोफोर लानानै बुख्रुब बुसि खालामफैबावदों बेखौबो। आंनि मुङा मेरगा बसुमतारी, गामि बाथिपारा। जानाया नैबे खाथिनि लैहोर होननाय गथ'आ आंनि न'आव मोनानि 2:30 बाजियाव फैनानै दरजा बुफैदों। दरजा बे बायरानि दरखौ दानसिफैदों, बुफ्रेफैदों। बेनि उनाव आङो बेखौ खोनानानै आङो खोरखिजों न' सिंनिफ्राय खोरखिजों खारबोलांनानै आङो मोनसे जायगायाव थाहैदों। थानानै बेनि उनाव आं मिथियासै आरोखि। बेनि उनाव दा आंनि हिन्जावआ बेनि उनाव मिथिगौ। लैहोर लैहोर होननाया बाथिपारानि आंनि न' उसुं सेरनि खाथिनिनो BPF हान्जानि। नाथाय माने मोनानि सौथि आंथ' नुवासै, जायखिया दानसिलांदों, बुफ्रायलांदों। नुदों आङो बेखौ, रावबो हमनो हायाखै आरो नुखादों आङो बे मानसिखौ बुफ्रायफैनायखौ। हारसिङै माने आं बेखौल' नुदों, बाहेरायाव मानसि दंमोन, राव खोनादों। पुलिसफोरखौ माने आङो बेखौनो खावलायो, बेखौ थाबैनो ग्रेप्टार खालामनांगौ। बेलेग जायगायावबो खालामबावदों, मोनसे मोननै मोनथाम जायगायावबो खालामबावनाय दङ। इउपिपिएलनि सापर्टारखौनो गासिबो खालामजोबदों। दादागिरि आगोलनिफ्रायनो एसे सुथा खालामबाय माबा लाबाय थायोमोन। इउपिपिएलनि सापर्टार माबाफोरखौ आक्रमन खालामो। बे समाव सारनिसिम आङो बेखौनो खावलायगोन, सारा जाहाथे बे दुसामि खालामनायखौ थाबैनो जेरा सास्ति होयो। आरायथानिफ्राय मावखांनानै थांनानै आरो थिनथासोआव लोगोफोर लानानै बुख्रुब बुसि खालामफैबावदों बेखौबो। आरो बिनिफ्राय थांखांनानै खयथासो जाखोमोनथाय गारि गंनै थांनानै आरो फैफिनबावनानै साहानि न'खौ जोनानै निगिरबावदों बे मानसिया। दरजाखौ जोखावनायावनो गाबाय, दरजाया माबाबाय, गेवबाय। ओमफ्राय हाबनानै निगिरबाय। न' सिङाव हाबाखै आरो पर्दाबो लानानै नाहरदों। बिमाबो दं, बिब'बो दं। बादा होफैदों बिसोरो न'सिम फैनानै बोनानै लांदों। बे लैहोरखौनो नायफैदों। जोंनि माहाजोनखौ निगिरफैबाय, बुथारनो होनदों। दिनै सानाव नुयोबाथ' आरो सिग्लिबावनो होनदों, आरो सिलाइजों गावनो होनदों। सिलाइ बख'नो ना मा होनलांलायदों। लामासिम सफैनानै जोंथ' नुफेराखै, गावसो होनलांदों। पुलिसा बेखौ हमनांगोन। आरो नङाबा जोंखौ बिदि मावदावबाय थायोबा लाइ मोनलांगोन बियो। खालामनायाबोथ' आवगायावबो सिगाङावबो खोनाखाबाय, खालामखादों। गामियाव न'खरब्रै मावबाय BPFनि। जोंथ' नुवासै, जायखिजाया होननायाव बिमा होनहरनायाव बुरजायानो जागोन। बिमा बिफानि खोथा लाला नामा नोंसोर होननायाव बुरजायानो जागोन बिसोरो। हारसिंबाथ' बिदि होननाय नङामोन। बिमायाबो बिफायाबो ओंखारबोदोंमोन बैसिम, ओमफ्राय उनाव बिब'खौ लानानै नैबिसिम फैदों। दानो माने आखायावलाय जेबो गैथ'वामोन, मा खालामलांगौमोन बेबा निगिरना मोनोबा। खालामनाया बिदिनो बेखौल'सो दानसिदों, ओमफ्राय दरजाखौ जोनाय जाबाय आरो। गाज्रि होनलांदों, बासायाथ' लाजाखाया। बिदिनो जानला मोनला माबाखौ पार्टिखौ रायखांनानै रायलांबाय। निगिरनानै लांनांगोन, साजा होनांगोन सारा। प्रमद बर' सारा थाबैनो निगिरनानै लांनांगोन बे मानसिखौ। जोंखौ धमखिफैबाय थायोबाथ' जोंहाबो न'आव थानो हानाय नङाना। आरो हौवायाबो गिनांगोन, ओरैनो न'खराव रावबो गैया। मानो गिया जानो बिदि खालामफैनायखौ? खुनु दिन खालामजाफेरा। थाबैनो निगिरनानै लांफैनांगोन। हैनो निगिरदों। आच्छा, मैया हरनि जिथु बाथिपारानि सुभाष बसुमतारीनि जिथु न' आरो संगिना, जोंनि जिथु बाथिपारा BCDCनि चेयारपारसननि न' आरो बाथिपारानि सासे गावबुरा सुदेश बसुमतारीनि न' आरो जोंनि आगोलनि एबसुनि सासे कर्मि आरो जोंनि इउपिपिएलनि वार्कार सन्तोष नार्जारिनि न', बे मोनब्रै न'खराव जिथु मोनानि 2:30निफ्राय 3:30सिम जि हामला जानाय, दा बे हामला जानायखौ जों मोनायावनो मिथिदोंमोन मैया। आरो बे मोनसे निकृष्ट मन'भाब बियो जादों। आरो बेजों लोगोसे न'आबो नांजाबनाय, जि लैहोर लैहोर गयारिनि जि नेतृत्वआवनो जादोंमोन बे हामलाया। आं सानो माने प्रशासना बे लैहोर लैहोर गयारि आरो बिनि जिथु बाहिनी बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ। आरो जाहाथे इलेक्सननि आवगाय दा बेफोरबायदि बा इलेक्सन मुहुर्तआव जाहाथे बेबायदि दावराव दावसि जानो हाया, दा बिनि थाखायनो आं सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय, जाहाथे गोख्रों बे एक्सन जानांगौ। ना ओरैनोथ' जिहेतु मैया जोंना इउपिपिएल जिथु पार्टिनिफ्राय जि टिकेट डिक्लार होबाय मैया मोनानि 11:30 बाजियाव, बेयाव जोंनि बावखुंग्रि बियाबाव जोंना रन्जित
बसुमतारी सारानो जिहेतु डिक्लेयार होजाबाय दा बेयाव जोंनि वार्कारफ्रा एसे फुरथि खालामदोंमोन दा बेफोरखौबो बिथांमोनहा माने सह्य खालामनो हायाखै खारन रनजित बसुमतारीया सासे इउपिपिएल दोलोनि स्ट्रं केन्डिडेट बे हिसाबै बिथांमोनहा बिनि सायाव गिनाय बा माबा मोनसे लाजिनाय बा माबा मोनसे सोमजिदों जायनि जुनै बिसोरो मोनसे गाज्रि आखु बा उदखारि आखु दिन्थिनानै जाहाथे जोंनि वार्कारफोरखौ एसे सिगि सिग' खालामनो हायो बे असिलायैनो बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन बिथांमोना बेथ' बिथांमोननि बे बिपिएफ दोलोनि बे मोनसे हुदाखा खारन बिथांमोनहा सब समाय माने हाथियार बा बुनाय बुथारनाय माबा मोनसे हुमखि होबाय थाखायो आरो जिहेतु जोंनि प्रमद बर' सारनि जितु नेतृत्वआव बे 5 बोसोराव जाहाथे सान्थि भाबैनो सरकारा सोलिलांदों आरो रायजो राजाफ्राबो सान्थि भाबैनो रायजो जानो हादों दा बेफोरखौ बिथांमोनहा सह्य खालामनो हायाखै आरो फिन थाखोसेबाव बिथांमोनहा सन्त्रास खालामनानै रायजो राजाखौ सिगि सिग' खालामनानै माने गभर्नमेन्ट लाबोनायनि बिथांमोनहा मोनसे टारगेट खालामदों लैहोर लैहोरखौथ' आं डिटेल्स मिथिया खिन्थु बिथाङा सेन्ट्रेल इयुथनि मोनसे दायित्वआव दं होननानै आं मिथिगौ आरो आं बिसिनि माबाखौ एसेबां फल' खालामनाय जाया खिन्थु आं मिथिनायाव इयुथनि सासे बिथाङा दैदेनगिरि बे फ्लेग दानसिलायनाय खोथायाथ' टटेलि फेक बियो थारमाने गावसोरनो माबा मोनसे सन्त्रास खालामनानै बेखौ जोंनि सायाव जाबसिननायनिसो मोनसे असिलायै बिथांमोनहा बे खामानिखौ मावदोंमोन खारन जि बिथांमोननि मोनसे गारि नाम्बार होदों बिसोरो बोलेर'आ मा गारि नाम्बार होदों खिन्थु बे प्रेक्टिकेलि जों नुनायाव बे मोनसे बाइकनिसो गारि नाम्बार दा बेयावनो प्रमान जायो जे बिथांमोनहा माने ओरैनो आन्धाधुन जोंखौ ब्लेम होनानै गावसोरनि पलिटिकेल लाबा खालामनो नाजादोंमोन बिथांमोनहा आं इउपिपिएल दोलो बावखुंग्रि ब्लकनि जानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रशासननि जाहाथे बिथाङानो दायित्वआव दङ बिथाङा जाहाथे इलेक्सनाव जों सान्थि भाबै रायजो राजाफ्रा बा पार्टि हिसाबै बयबो भट होलायनो मोनो बा पार्टि हिसाबै बयबो जाहाथे दावराव दावसि गैयालासेनो जों भटखौ खुंफुंनो हायो आं बेखौनो माने आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम खावलायनाय जों निस्सय बेखौथ' एफआइआर होगोन जों लैहोर लैहोर गयारिनि सायाव जों मोनसे जाहाथे गोख्रों एक्सन लायो आरो बिथांनि जितु बाहिनी बिसोरखौ साफा जाहाथे पुलिसा एरेस्ट खालामो जों बेखौ पुलिस असिनि दारै जों खावलायगोन